नायनांगौ ओरैहाय गासिमोन रायलायनानै आं इउटुबार जायालै आंना वाट्सएपआवसो दोनगोन जोंहा सोरबा फाग्ला अरखिनाय होननायसो जासिगोन नामा जाय नुयै सानगोन दा सोरबा ओइ सानसेखौ लाया दा सोरबा जोंखौ इउटुबार सानबावगोन नङा साननाय सानखागोन नैलाय नै बय हगाराखैखौ दाबोखे ओमफ्राय गेब्लेनांगौ बिदिनो थाब्रा नङाबा आं गोसो गैया गेब्लेनो ओरै दं बेरायलायदों बाइकजों हियाव रायलायनायसो फैनांगौ मपेद लानानै थाम-थाम-थामनो जों दङ जों खिन्थु बेरायहैथ'ला आरोना बेजों दाबो गोबांनो माबा दोननाय बुस्थु आवाज फैबाय हाव मोनजोब्बाय दना थाम साग्रा नुदों होनबा र' दानगोनलै आयु लामाया सेद्रोबानो ओरै थांबावगोन आइदिजोंफ्राय आं एसे माबा जाबाय ओरै थांबावगोन खानाया नोहाय लादों होननाय खानायखौ नुनानै सिनायबाय होनदों आं बेखौ नुनानै सिनायबाय खिन्थु गावखौ आयु फिसा गोलाव नङालै देनजार नुहुरो माथो देनजार नुहुरबाय आयु ओरै हाबबावगोन